हाय लोगोफोर, माबोरै दं? जानांगौ नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। स' आङो दिनै मोनसे ओरैनो जास्ट भिडिअ लानानै फैलायबाय आरो जास्ट ओरैनो टाइम पास मा खालामगोन मा थागोन मोनलायबायना बेलासे समावहाय। बे समाव आङो न'नि दुब्लियाव थांनो नागिरदों। स' नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। लेट्स गो लोगोफोर। दायो आङो न'नि दुब्लियाव सफैबाय। नै बे आरो जाहानि माइया आंखौनो बारलायो आरो आं दायो आलियावसो गसंना दं नालाय आंखौनो बारलाखायो। जाहानि माइया फिथाइ थाइजोब्बाय आरो नै जा समायना नुखायो। नै माबायदि उनथिं लोगोसे नै नायलांबाय थादो। नै फिथाइयालाय जोबोर मोजां होदों आरो नै बेयाव खोथिया थिलिमोन नालाय बारा ओंखारग'नो हायाखै आरो खोथिया थिलियावहा। मोजां ने लोगोफोर? नोंथांमोनाब्ला अननानै कमेन्ट खालामनो हागोन लोगोफोर। जोबोर समायना नुखायो। आरो नैबे आंनि गय बागाना नैबे मोनसे आरो बियो जास्ट एसे थायहांनो हमबाय आरो फिथाइ। हाग्रा गुदु जाथारबाय आंहा गय बागाना। दाखालि अखा फैबाय थादोंमोन ना, बे अखा फैनायजों आङो खामानिखौ मावनो हायासै आरो नै बैसिंहा हाग्रा गुदुजोब। नै दा आं जि थादोंना बेखौ आंनो साफा खालामबायमोन आरो नै लोगोफोर नाय। ओइयाव गय फिथाइ थाइदोंमोनलै, बेखौ एसे नायनो आङो अरेन्जबो गायदों नै गयाव। अरेन्ज मा भेराइटि बेखौबो मिन्थिया आङो, जिखुनु गायदों आरो मोनजाबानो जाबाय आरो आंनिया न'। देनां फिथाइ थाइब्ला नोंसोरनोबो देखायगोन र' आङो। बे अरेन्ज दंफां बे एसे गिदिर जाबाय आरो बियो फार्स्ट थाइदों आरो देग्लाय नैबे बेबायदि थाइदों आरो थाइहांबाय बेबो दोङो। इसिंबो थाइबाय, इसिंबो बिबार लाजोब्बाय आरो माखासेया बिबार लाजोबदोंसै। नायफैदों आरो आङो दिनै हाबनानै माइखौ माबायदि। दाखालि नैबे जिङावनो हाग्रा गोनजामोन, सब साफा खालामजोब्बाय आङो। माबायदि नुदों? बिराद समायना नुयो। नै समायना नुखादों। बिसोरनिखौ माला सहैयो दाननो हाबावगोन हाग्राखौ। सान्दुङानो दाबो मोजां फैदिया। आरो बैसिमबो दंबावो, आं लाखिनो दिन्थिनो नाजागासिनो दङ। मोनाहांबायबो। अ माय गड, सोरहानिबा मोसौआ जाजोब्बाय नै बिखौ। सोरहानिबा मोसौआ जाहानि माइखौ जाजोबना दोनबाय। बेनियाबो ओंखारहांदोंसै नै। बै गय बागानाबो दङ आंनियानो। आङो बेखौ उन्दै समावनो गायनायमोन आरो दायो फिथाइ थाइजोब्बाय। ओइफोरलाय नै फिथाइफोरा देग्लाय फिथाइ दोङो आरो आं बे फिथाइयावहा आसा खालामदों 400 केजिसो जाथावना आरो सब फिथाइ दंजोबो आरो। दुब्लियावहाय थ'नो आंनिया बारियाबो लोगोसे ना दुब्लिजोंनो, बेनिखायनो बिराद गाहाम जायो आरो आंनिया बेरायनो।
जा समायना नुखायो नै नैबे फुख्रिमोन माने बे फुख्रिखौ आङो कमप्लिटलि बनायनो हायाखै आरो आङो लासैनो बानायगोन बे फुख्रिखौबो बैनिफ्रायनो इसिम गोलाव नै बहुद गोलाव आरो बहुद गोलाव बेखौबो आङो बानायनो नाजागोन माने दायो आङो बहुद बेस्थ'आव दङ नालाय दिनैबो आङो फुङावनो उदालगुरि टाउन थांबाय आरो उदालगुरि टाउन थांखांनाय लोगो लोगोनो आङो न'आव फैफिनबाय न'आव फैफिननाय लोगो लोगोनो आरो आङो रौता टाउनावहा फिसा खामानिनि थाखाय थांदोंमोन आरो खिन्थु जायासै गाबोन थांफिननांसिगोन आरो नायदो नै जोबोर समायना नुयो आरो माइ बागानफोरखौ आरो नै बिथिंनिया बियो मोनथारबाय आरो माइ माने बेखौ सिगां गायनायमोन नालाय सिगां गायनायखाय फिथाइया थाब एसे गोरा जाहांदोंसै आरो नै बिथिंनिया एसे लेख्रेनाय आरो मोजां नुयो न' लोगोफोर जुदि मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना अननानै कमेन्ट खालामनो हागोन आरो लोगोसे आंनि भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय न' लोगोफोर माने आङो इउटुबाव मा भिडिअ लाबोगोन जायो आरो खारन मानो होनब्ला मिउजिकफोरखौबोथ' बानायबाय थानो हाया नालाय मिउजिक बानायनो थाखाय गोबां रां नांगौ जायो बे रांनि थाखायनो आङो हास'हाया आरो माने रांखौलाय आङो बाहायनो हायो खिन्थु आंहा मोनसे गिदिर बेबायदिनो मोनसे माबा फैगासिनो दङ आं उनाव खोन्थागोन बिनि थाखायनो आङो बाहायनो हायाखै आरो नै लोगोफोर जा मोजां नुयो दिनै सान्दुं गैयाना बै गयान्दो जाबाय बिसिंहा आदो बै भुटाननि हाजोखौ जि मोजां नुहुरोना अरुणाचलनि हाजो भुटाननि हाजोफोरखौ मोजां नुयो आरो नै लोगोफोर नैबे आरो बैग्रि दंफां जा गोथाव बिनिया गोदैबो गोखाबो गोबाबबो जि गोथावखाना संख्रि फानलुजों होना ज्राम जानो जि गोथावखा बियो देग्लाय एसे बिफाङाबा गाज्रि जाहांबाय माने बहुद बोसोर जाबाय नालाय आं उन्दैयावनोमोन बियो जि मोजां नुयो लोगोफोर बर'नि जायगा नालाय खेथि खालामनानै आबाद मावनानै जाग्रा बेनिखायनो मोजां नुयो आरो स' दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबबाय नायगिरि नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय जै बर' हारिनि जै गोजोनथोंसै बाय बाय उनाव लोगो मोनफिनगोन